लोगोफोर आं नोंथांमोननो माबा मोनसे खोथा खोन्थानो नागिरदों बेनो जाबाय जोंनि खाथियावना मैदेर फैदों ओमफ्राय मैदेरा ओरैबादि खस्थ' मोनदों खाथियाव थालिर बिफां बागान दं दाना थालिर बिफांखौ बेसे सिमफायजोबदों ओमफ्राय मा होनोमोनलाय मैदेर फिसाया गोलैबाय दे ओमफ्राय दाना बे मैदेर फिसा गोलैनायखौ बोखांनो थाखाय ओरैबादि गुन्द्रायदोंना बेसेबा गुवार थालिर बिफांखौ मैदेरा सेस सिमफायलांजोबदों आं नोंथांमोननि देखायनि देथ' नायलांबाय थादो ना मा होनो आयु नै थालिर बिफांखौ सिमफाय फैजोब्बाय ओमफ्राय मैदेरा बेयाव गोलैदों नैसे नैबे हायाव गोलैदों गोलैनानै नैयावहाय सेस बेयाव दाखोर गारग्रा हाखर दंमोन बेयाव गोलैदों आरोना ओमफ्राय गोलैनानै जि दुनथ्रायनानै नै मानै दुनथ्रायनानै एखे बेखौ जि एग्लुंलाबायनानै गालांजोब्बाय थोस नायसै आयु अन्थाव बाथाव ओमफ्राय जा दं बे थालिर बागानमोन ओमफ्राय सेस बेखौ सिमफायग्लिलांजोब्बाय नै हा दाबारलाबायहाय सेस हरसेनो दोखोल' खालामलांखादों मैदेर माबाया आंथ' खाथियावनो थांनो हाबावला आं गिनायानो सिमफाय लांलाजोबखादों नायसाय थैस नङा खर' दंना गैया बिसोरहा बेयाव बागान बानायनो मैदेर फैखायो होनना मिन्थिनानै मानो बावलाय थालिर बागान खालामलाबायनांगौ दे बिदिसो हाखरमोन आरोना ओमफ्राय बेयावनो एखे नै दुलु होजोब्बाय